वेलकाम फैलायबाय नै नोंथांमोननि खाथियाव उल्ला खामसा गांगुफाय आरो आं। गर्लफ्रेंड हो तो होटल का बिल, गर्लफ्रेंड छोड़ दिया तो दारू का बिल, ना करो गर्लफ्रेंड ना आएगा बिल। फैलायबाय दिनै नोंथांमोननि खाथियाव माखासे सोंनाय आरो फिननाय लानानै। अन्नानै बयबो हेफाजाब होलायदो जों साथामखौ। उल्ला दा दिनैलाय मा कुइसन लानानै फैलायखै ब्रा? मानो नांगौब्रा नोंलाय मोला भाई आंनि कुइसनखौलाय? मा कुइसनखौ मोनथिखानाय बायदि लाबोयो नामा मानसिया? नों जिखुनु फिननायखौ होनो हाबानोथ' जाबाय दा। थिग दङ दे, नों सोंबानो जाबाय, आं होलांबाय दा फिननायखौ। कुइसन खालामनायनि सिगां मोनसे बाथ्राखौ जों गोसोखांनांगोन। दिनै 8 मे नङा होनबा? बर' बिजों सान। 1963 मायथाइयाव बर' रावखौ एबा बर' बिजोंखौ जोङो बाहायजेनबोनो मोन्दोंमोन। बे सानखौ जोङो गोसोखांनांगोन आरो दिनैनि सानखौ गोसोखांनांगोन। थौदो बिदिब्ला सोंनायखौ जागायजेननोसै। आदसा मोलाबाय, नोंथ' सानसे समाव गारि बायथारगोन नङा होनबा? औ ब्रा बायगोन, बेखौलाय आं गोसोआव दंखायो माथो गारि लानांगौखौलाय। बेनोथ' मोलाभाई, बे गारिनि सायावथ' लानानै फैदों दिनै सोंनायखौ। आदसा मोलाभाई, नों खोन्थालाय, गारिया जाहैबाय बोराय आरो ड्राइभारा जाहैबाय गोदान। नों बबेखौ सालायगोन? गारिखौसो सालायगोन ना ड्राइभारखौसो सालायगोन नोंलाय? दे खोन्थालाय। फाग्ला सोंनायनि बेलाय, मा ड्राइभारखौ सालायनो ना गारिखौ सालायनो? फाग्ला ड्राइभारखौ सालायनो मा गारिखौ सालायाबा? गारिखौ सालायगोन आरो ड्राइभारखौ सोरबा फाग्लाया सालाय नामा? उल्ला दा गारिखौ सालायगोन ब्रा। फाग्ला गारिखौ सालायाबा ड्राइभारखौ सालाय नामा? ड्राइभारखौलाय बोरै सालायनांगौ? ड्राइभारा गारिसो सालायगोन आरो ड्राइभारखौ बोरै सालायनांगौ? गारिखौसो सालायगोन दा। फार्स्ट कुइसनावनो मोलाया फेल। दाना गांगुफाइखौ सोंनोसै। गांगुफाइ, मोलायाथ' हायासै फिननाय होनो। दाना नोंनि फाला, नों होदो दे हायोब्ला। आंबोथ' हमनो हायासै। गारिया बोराय, ड्राइभारा गोदान। गारिखौसो सालायनांगौ ना ड्राइभारखौ सालायनांगौ? ड्राइभारखौथ' सालायजाया, गारिखौसो सालायो। माखौ सालायनांगौ दे? आंबो हानाय नंलालै होला दा। सानैबो फेल जाबाय। नोंसोर सानैबो फेल जाबाय फार्स्ट कुइसनावनो। दाना बेनि फिननायखौ आं होनोसै। गारिया बोराय, ड्राइभारा गोदान। गारिया बोरायखा, गारिनि कन्डिसनाबा माबायदि जानानै दङ इन्जिनाबा? ना ब्रेकबा थागोन ना थाया गारिया? ब्रेकबा दंना गैया? आरो माबायदि टायारफ्राबा थिग दंना गैया? लरग' थरग'ना मा? बेखायनो गारिखौ बोरै सालायनो गोदान ड्राइभारालाय? ड्राइभारखौसो खोन्थाग्रोनांगोन, ड्राइभारखौसो फोरोंग्रोनांगोन, होमबासो सालायनो हागोन बे गारिखौ। सोंनायनि फिननाया बेनो, मिथिबाय? ड्राइभारखौसो सालायग्रोनांगोन। होमबा बेबायदिसो उल्ला दा। आंलाय बेखौनो गारिखौसो सालायग्रोनांगौ सानदोंमोन आरो। जारलासोलै नोङो, सोंनायानो जाद जादखौसो सोङो नालाय ब्रा। हानायखौनो सोंखाया नोङो मालाबाबो। दाना मोनसे सोंबावनोसै, हायनो हाया नायबाथानिया नोंसोर सानैखौ। मोला भाई, अब्ला आं मोनसे सोंबावनोसै। दाउआ फैग्रोदोंमोन ना दाउदैया फैग्रोदोंमोन? नोंसोर सानैनि गेजेराव बे सोंनायनि फिननायखौ मा बार गोख्रै? मा बेखौ होनांगौ जाखोब्रा दालाय? दाउदैया फैग्रोदों ना दाउआ फैग्रोनाय? दाउदैनिफ्रायसो फिसा जायो। नाथाय दाउ गैयाब्ला दाउदैया बोरै सफैनांगौ? बेबो मोनसे साननांगौआ। र' जेखुनु जाया दाउदैखौनो बुंना होनोसैलां। उल्ला दा दाउदैया फैग्रोदोंमोन। गांगुनिबालाय दाउदैया फैग्रोदोंमोन ना दाउआ फैग्रोनाय? सोंनायफ्रानोथ' एफा गोरा गोराखौ सोङोलै उल्ला आदाया। दाना जालायबाय दा, दाउआ फैग्रोदोंमोन ना दाउदैया फैग्रोदोंमोन? साननि र', हमनो हाबाय आं। सिगां दाउआसो फैग्रोनांगोन, ओमफ्रायसो दाउदै, दाउदैनि उनावसो फिसा जागोन। दाउआ उजिग्रोआबालाय दाउदैया बबेनिफ्राय जानो बेलाय? दाउआनो जाखाथारगोन बे। दाउखौनो बुंना होनोसै आं र'। उल्ला दा दाउआ फैग्रोदोंमोन। दाउआ फैग्रोबासो दाउदैया जागोन नालाय। राइट एन्सार। गांगुफाया मोनसे देरहानो हाबाय। बरिया। दाना मोनसे सोंबावनोसै। बेबायदि मा बुस्थु दङ जाय गुबुननो लामाखौ खिथियो नाथाय गाव लामाखौ नुवा? मा बेलाय? मा बुस्थु जालायखोब्रा दानालाय? मा गुबुननो लामाखौ देखायनो रोङो, गाव लामाखौ नुवा? मा बुस्थुथ' दंलै बेबायदिलाय? फाग्ला सोंबाय थायोलै बे। माबायदिब्रा बुलाय आदायालाय? हायालै आं बेखौ। हालालालै उल्ला दा बेखौबा दे। गांगुफायासो हागोन नामा? दे खोन्थादोसोलै। दे गांगुबाय, नों हायो ना हाया खोन्थालाय। आं हायो बेखौबा आं खोन्थानोसै र' होमबालाय। दालाय मानसिफ्रा बोरायबा मा बुस्थुथ' लायो? बोरायबा आरो मैगं खाना खानिफ्रालाय मा बुस्थुथ' लानानै थाबायो? दालाय लावथि लानानै थाबाया, थखन लानानै थाबाया? थखना दालाय लामाखौ खिथिलांबाय थाया, थखन थुयै थुयै थाबायलाङा मानसिफ्रा, खाना मानसिफ्रा। बेनो दा, लावथियाथ' गां नुवाना लामाखौ, मानसिजों लावथिं जाबासो। बेनो दा माथो, लावथियानो दा।
कारेक्ट एन्सार। बरिया हाबाय माथो नोङो गांगुफाय। दिनैनि सोंनाय आरो फिननायाव मोलाया फेल जाबाय आरो गांगुफाया चेम्पियन फार्स्ट जाबाय। गाबोननि दिनाव नोंसोर फिननायखौ हरनांगौ, नङाब्ला गांगुफाय मोलाफाया सोलोंना फैनांगौ। मानसिनि सोलेराव बबे अंगआ बांसिन मावो बेनि सोंनायनि फिननायखौ हरनांगौ। आं बेखौ गाबोन सोलोंना फैगोन सोंनायनि फिननायखौ होनो थाखाय। ठीक আছে?